नै जोंना बसआ मा खालामखुमादोंनो बससो दङ बियो नै बिदिसो खालामखुमादों जोंना बसआ गोरलै बायदि गेलेखुमागासिनो दिनै खामफ्लाय लालायनानै खामानि मावगासिनो नै जोंना बसआ खामफ्लाय लाना खामानि मावदों आंहा मा खालामनो चक्लेट बिफांसो खोलोमहोगासिनो आं चक्लेट बिफां खोलोम मा बानायो बेखौलाय मा बानायो आं थाखा चक्लेट बिफां थाखा बानायनो नागिरदों थाखायाथ' थाखा मा खालामो आं चक्लेट बेफारि जानो नागिरदों चक्लेट फिथाइखौ मा खालामो होनदों आं थाखा बानायगोन थाखाल' बानायगोन बा थाखानि अनगा जेबो बानाया खालि थाखा दसे गोरलै बायदि गेलेखुमागासिनो गोरलै बायदि गेलेखुमागासिनो जोंना चक्लेट बिफांजोंनो गेलेखुमागासिनो नै खखा चक्लेट बिफांजों गेलेगासिनो जोंना गेलेदाङा खामफ्लायाव जिरायलायनानै फिरा होनो नामा खामफ्लायखौ बुजिलायलाङा आं खिन्थाहरदोब्रा नों मा खालामदों आं जेबो खालामाखै आं बेयाव मुलि फुनदों ओमफ्राय गोबोरखिजों हाजों खादों ओमफ्राय आं जेबो खालामाखै मा खालामगोन ओमफ्राय बेखौ गोबोरखिजों ओमफ्राय माबादि बे जानानै मा जागोन बे बिफां जागोन बिफां फिथाइ थायगोन नै गबायसो बाला नै बेनो मुलिनि नामा मोजां खिथा मोजां मोजां थोजां गैया इंलिस रोंखाया गेललां बसआ जोंना इंलिस रोङानो मा जागौ बेलाय